Balai hambai sini press media tai electronic media rong no tahun ni bagi hingke sini buskang 21 tarik Desember sini osumli hatiwa silver jubilee tring silver jubilee no tei nai जों kaisa gift coupon marang mani a gift coupon sini yago tei sapta kaisa niya keba 7 din awa hairok tongko awni babi जों tini haino hai sini joto sini hasteni joto sini je ok gift coupon no nahana nei khasong tongnai rong no जों haino hai norong ni bagi kaisa kok thoma kaham sini buskango 22 ya ke 22 tarik Desember sini o gift coupon जों muthungna thangai tongo abono tini haino hai je gift coupon nahana nei tongnai rong ni bagi kaisa kok thoma kaham tamni bagi hingke जों o gift coupon haino hai ma sapiro tei sapta kaisa sini yago jora ano bagai je gift coupon nahana nei tongnai rok borongni bagui जों kaisa kothoma kaham जों saklaina thangtongo tabuk sini buskango obono tini o gift coupon no tini sini steering committee ni advisor bo जोंनो sukurbo saikana arna Hambai sini joto media friends no nongni jora kaham जोंनाव jora iaphan bani bagai engkai जों kanaka sini puila fresh kontak khainai mini fuktui aro jotono saimano sini hasteni lukuro जों sini ro chunglihat yacht club 2020 ni simi जों tring bisi katal sanglai phaimani engkai taklai bekai जों 25 years yakaiba silver jubilee जों khlaini thang tongo engkai o silver jubilee rok sawino जों kaisa wansugui sini public dongni bagai kaisa gift coupon special 25 honai kaisa initiative na hawi awa haike जों public ni bagai no awa haike जों arrange khlaikya engkai 25 year jehetu जों 20 ta gift no जों awa haike borok no जों offer khlainai tamni hinba sini 25 year kamani bagai engkai sini last time o jefur sini press meeting go apro जों sini o gift coupon ni jeta gift tongmani apro जों 10 ta yakaiba 10 jotui जों awa haike sini price yakaiba gift abo जों announce khlaikya engkai phiaba जों oro 25 arrange khlaijak tai 11 isimi tai 25 jora sini consolation yakaiba santana price apro जों announce khlaiya tini जों abo announce khlaini जों thangnai engkai जों sini executive body o wansugui obo decide khlaikya je 11 number to 15 number price nai gas stove engkai 16 to 20 number de price nai pressure cooker abni yaklo 21 to 25 price nai yakaiba gift जों ya farnai blanket engkai oboni bagai no sini yago tai bisi jora krikya jora khosaroi ni phaikya tai hati barsa yakwe 1 week ni bisingo sini o je gift coupon sini club nengei jelo ajibani a thungmung no yakaiba a khosaroi no जों khosarani bakago thangai tongo engkai tabuk tini ni simi जों announce khlaina thangai tongo ba tabuk announce khlaikya nongni bisingtui tabuk offline no pasta jodi no sini gift coupon tang thakai bono kaisa tamnai free kai oba hage coupon reject nai 10 ta tang theke bono 2 ta kai gift coupon free reject nai 15 ta 50 numbers jodi no nang gift coupon tang thakai no free hisabe 3 ta oba hage reject nai
20টা তানখাকে অবাহিকে নন ফ্রি যে কোনো কুপন আরক ন অবাহিকে 4টাকে রিজার্ভ নাই ওকে जों लेस देन जुदि 5টা तानखे একটা 10টা तानखे 2টা 15টা तानखे 3টা 20টা तानखे 4টা অবাহিকে ন जों অবাহিকে থানাইতে স্টেপ টু স্টেপ যেমন তাগরম 25 पे 5টা 30 কে रम दिन 6টা অবাহিকে থাंनायটা गाबनि बागै मकाइसा गोल्डन अपरचुनिटी जों आगि जेप्रो फार्स्ट टाइम प्रेस मिट खाइ जों अबाहिके जोंनि इंकरक माने फालप्रो गिफ्ट कुपन गाप्रो लुकरक सालायो ता फ्री रक माया दा हाइ माया दा रक नै ओमफ्राय दाबो सिनि लुकरक नि बागै जों तिनिनो अब एनाउन्स खायखिया 5टा तानखे जे काइसा माननाय 10टा तानखे 2टा मानाय अबाहाय होनैता ओमफ्राय लुकरक नि बागै अब काइसा गोल्डन चान्स याखेबा गोल्डन अपरचुनिटी नरक अबनो असेबना हानानि बागै नरक कयो जों सिनि फार्स्ट टाइम जों अबाहिके एनाउन्स खालाया जोंनि खेलानो याखेबा गिफ्ट कुपन जों 22 डिसेम्बर सारिनि 3टाव जोंनि जे जागाव ट्रिं खायो आ कम्पाउन्ड न जों अबाहिके लाकी ड्रन जों खजारनाय साइमेया साबनि तालिकाव सैजनका आबो जों आदिनो क्लियर रोंनाय आसुक साल ममै जेनासिक फाइमानि आबा आदिनो जों क्लियर रोंनाय बेखा थांसनाय ओंखाय गेसेयाव चिनि फेसिलिटी हिंके मनो जे जों आगिबो साजाक फार्स्ट टाइमाव चिनियो और दंगो नरक नायमनाय ट्रिं फेस्टिवल एंट्री काम फुड पास ओंखाय जत कुपन आरनि बागै जों आगिनो साजाक तिनि बतैसे सावो बरक कुपन बंनि लाकी गिफ्ट नांथु नांयाथु अब जदिनो बरक पाइखाके याखेबा तानखाके बरक न जों कमिटि नेंगै जे 21 नि दिनाव बरक न चामुं जों बरक सारिनाय चामुं माने अबाहिके आसे गया तामनहाय लाइट चामुं जों बरक सारिनाय यासमान तो आबो सिनि तामनहाय टुकेन अफ लाभ सिनि बिसिकतालनि इंगै सिनि कमिटि नेंगै जों बरक सारिनाय ब सिनि काउंटर दंनाय अ टिकेट न टुइ याखेबा सिनि तामनहाय लाकी गिफ्ट कुपन टुइ ब सिनि आरो फुनो पाइकेनो जों बरक न अबाहिके रिफ्रेशमेंट हाइके जों बरक जों चामुं सारनायता ओंखाय वानाना कक्रै नांथ नांयाथ बेबाक मेबाकैनो अब चामुं मासारनाय रिफ्रेशमेंट सिस्टेम हाइके गामनि बागै चिनि जत हास्टेनि लुकरकनो जों कयो सिनियो एंट्री पास याखेबा फुड पास न जदिनो तानै तामाके नर अब तुइ फाइनि बागै अबाहायता ओंखाय ताइ तेबो जों सारानि थांमाखाय मसे जे जों अफलाइन नि थाजिं सागा ताबुक अनलाइन नि मेटार जों किसा सानाय अरो जोंनि अनलाइन नि बागै हिंके बबो मोटामोटी सेम न तंनाय ताकिसा चा बरकता बतकिसा सेप आलादा खाय रैखासों 5टा हिंके एकटा फ्री माने अरो खाय 10टा हिंके 3टा नाय 20टा हिंके बाहायके 5टा खाय अबाहायके थानायता हिंके हास्टेनि लुकुरक जुदिनो क्लियर रिंग नखाय नर क्लियर खायमानो ताबुक जों 6टा गला तै जों खजारनाय 6टा गला तंनाय 6टा गलाव जों फार्स्ट गलाव तंनाय 0 only for 0 अब कमन नम्बर तंनाय ओंखाय सेकेंड तंनाय 0 निसिमि 9 गुटी ओंखाय थर्ड तंनाय सेकेंड निसिमि 9 गुटी अब हायके फोर्थ तंनाय सेकेंड तामने 0 निसिमि 9 गुटी 5 फिबो तंनाय 0 निसिमि 9 गुटी ताइ 6 गलाव तंनाय 0 निसिमि 9 गुटी ओंखाय कोनो कन्फ्यूजन माने गरै जों 0 तो फार्स्ट गला नै अब कमन तंनाय 0 ताबुक सपोज रम दि सेकेंड गलाव 0 निसिमि 9 जराव जे खजानाय ब 5 खजाका सपोज थर्ड गलानि ब खजाका 9 खजाका ओंखाय अब 59000 अब हायके थांसिनाय आयंगो रमनि ताबुक नों फिफ्थ गलाव नों जुदि न 1 फाना खजाका हंखाय आयंगो 6 गलाव नों जुदि न 0 फाना खजाका अब आयं अकॉर्डिंग टू सिनि सेकेंड गलानि न बेस खायनो जों अब हायके टिकेट बा कुपन जों खजारनाय फर्स्ट सेकेंड थर्ड अब हायकेनो जों खजारनाय कोनो माने कन्फ्यूजन गरै जुदि न सिनि पब्लिक रो सिनियो ट्रिं फेस्टिवल एंट्री काम ताइ फुड पास न तान दंनाय रक जुदि कन्फ्यूजन ओंखाय न अलरेडी जों बाय कांटेक्ट खायनाय क्लियर खायमानो कोनो डाउट गरै आपने बगै नरनो कयो ताबुक जारा सिनियो गिफ्ट कुपन ताना हने खाजं तंनाय नरक ऑनलाइन
screen जों नाम्बार होनाय आरो अनलाइन नासिगै आरो नाम्बाराव कल खायनो टान मोननाय हाय अफलाइनाव तो जोंनि जागा जागोन न जों आबर होनाय जोंनि हास्टेनि बबो जागायाव अबाहायके जोंनि टिकेट फालजागै दं आबो रक ओंखनो माननाय दाम होनाय जोंनि प्रेस रिलिज नि बिसिं फैनो रक बरक अबाहायके भिडिअ बरक हायके रोनाय अबो नदरंग न ककसाव दाखिने दिखे तानानि बागै जोंनि आगताय बिसि जरा करिखिया जों जरा केबरा ना सिंगिया तुई चले मा हेके चिनी लाइव चली थांगो जरा बाबा हेके चली थांगो जरा ने बिसिंग न रंग तानानि बागै अबाहायके कयउता আচ্ছা স্যার কাছে শুনুন পয়লা নং টিকেট যেটা আবো রিলিজ খাইজেমন আজ আগত চাইটা ডিজিট নাম্বার গে বড় বড় কনফিউজ নাগै টংখা পয়লা নিকে চাইটা তাবকা পাঁচটা আমো বাকি মিলি নাই আবনো কিটা ক্লিয়ার সানতা বড় साइटटा आरो जों 00001 इसिमि जों स्टार्ट खायखिया ओंखा आं हासिं साका जे 6टा कुपन सरि 6टा कुपन या 6टा जे गला तंनाय मिनिमाम नों जाबो 1 लाख जिनि जों नाम्बारस बाय सैया थांगाय जों कयटा जिरि नांबा 6टा जिरि नांगौ ओंखाय जों आ जे 0001 न जों ताय 2टा जिरो बसकांगवा बाहायखाय जों तरिनाय जावा बाहायता তো চাইটা ডিজিট নিবস কামো তাকাসি নাম্বার টংতে আর ঠিক আছে এটা ताके दाबोराम नि जों थाइं साका आं दङ फार्स्ट गलाव तंनाय जिरो कमन सेकेन्ड गलाव तंनाय जिरो निसिमि 9 ताय जतन जिरो निसिमि 9 निंखाय दाबोराम दि दाबो 0001 सापोज बिनि टिकेट तान माने बा कुपन तान माने ओंखाय दाबो अरराम दि पुइलाव कमन जिरो तो कमन तंसे ना याबो ओंखाय सेकेन्ड अरराम दि जिरो निसिमि 9 जरा ओंखाय आरो निनि तालिका सैजाक नखैबा नों जिरो खजा कथा ओंखाय बां थाङा बसा याव बाहायता बेखुनो दाव दंलानै गरै जुदिनो आं थाजि साका अबनति क्लियर नि आखाय जों कमिटि बाय फाइनर इन अफिस जों अलवेज दङ ओपन दङ अर फाइनर क्लियर मन हायता আচ্ছা তাকাসি স্যার আবো যেটা চাম নিতি সাথালসিনা আবো সামুং সামুন गोबां बर अनलाइन दि तानाय दं बर जुदिसिनो फाइ सामुं जाने का बक बाइक मासानाय अनलाइन बक फटो सिमानो ऑनलाइन जे तानाय र फोटो आबनो ऑनलाइन जेता बरकनो चिनि जे ऑनलाइन जे इंताम होनाय एजेंट रक बरकनो फोटो तरि हो अब जेमन हम सपोज जों आंग नाम्बार तानका अन नाम्बार तामने यागला आं बर अलरेडी पिक्चर ति सावैने आं बर WhatsApp नि बिसिं तै बन सेन्ड खाय हो आबो फना जों एलाउ खायनेता नताय खाकसा तो तम तंग आबो कोनो माने कन्फ्यूजन ना करे दाव दं करे आमखाय नों ऑनलाइन ति फानाव तान टु अफलाइन ते फानाव टु निनि बागै आदिनो जों रिफ्रेशमेन्ट जों अरेन्ज खायनाय आबो कोनो वाना करे हायता एरिसे कक सार बुइलुकेशन कन्फ्यूजन दं आबुलुकेशन क्लियर खालायदि जे सुनि हाति बजागा सुनाय बजागा आमति लाइ चिनि नांखौ माने क्वेश्चन सोंखा सुमिलि हाति गाय सुनाय बाजार ना सुमिलि हाति हिनो चिनि बिनि पोस्ट अफिस के चाचु बाजार PS के सिदाय के जरा कायसावबो सुमिलि हाति दंमानिया सुनाय बाजार नै दंमानि पियाबा सुनाय के तो जों आबो थांखाय कुबनि द फानि क क्लाइमानि बागै अरनि आमसानि बर र सिनाय दुकनाय र वानसना कन र वानसुगै जेहेतु चिनि हाति अजा कायसा नरवायं थांगाय नगैनाय कायसा सुमिलि दैमा दङ आ सुमिलि दैमानि किनार दै थांमानि बागै सुमिलि दैमानि किनार बिनि लोकेशन मानि बागैनाय मनो सुमिलि हाति हिनै सिनाय नंगाय दक चिनि आमसानि अबस जों आजायाखु जों आजाया सिनि सकाक न चिनि आमसानि सिनाय दकनाय जरा तामनाय दफानि बागै सामु खायना र वानसुगै मनो सुमिलि हाति हिनै मुफार गाता हांखाय सुनाय बाजानो सुमिलि हाति तामखाय ताबुक जे yang generation kai mono sumli hati mang bisi use khayo ta kok thaino hatia আচ্ছা স্যার তাই কাইসা কমন খা তাবো টিকেট তো নং যতটা সেল নং ইয়াবো তো সাইমিয়া তাবো কম ক जुदिसिनो যত টিকেট সেল ইয়াঙ্গি থাঙ্গै आ जागोना टिकेट माने आ लोक खजापुरो बुद्धि खजापुरो आ केबो तानजायनि नाम्बार नाङि थांगांगै आबुनि बम हायना आपु antui tongnani kogya karon जों माने वानसुगै दङ तामनि हिनबा मल्लाकी गिफ्ट कुपन बा सिनि इशट नहनाय जों सिनि काइटरबो जेहेतु जों लुकनो बागै खालायमा बा आबो कायसा ना कायसा बरनि बागै नाङा हायमा दङ ता आम दैंनानि कगया बायचान्स जुदिनो आबो हायिं थांगाके आबो तो जे तान जायाखै सिनि क्लाब अथॉरिटी नि यागो ना तंनाया प्राइस
abo haita karon abo ta stand ge hangai जों बाहायकै साबना जों सेल थांनाय गिफ्ट ना जों हनाबा खेला तो जों बुथुंनाय सेल थांतो थांया तो सिनि ताम होनाय डिउ टाइम ने बिसिं जों अ जोंनि कोन ताम होनाय गिफ्ट कुपन जों विथड्रल खायनो नायबले आपनि बागै नाय अबनो जुदि न आ टिकेट बा आ कुपन गिफ्ट आनजे एकाय आबो सिनि क्लाब अथॉरिटी नि यागनो आ प्राइस दंनाय आबनो केबनो जों हैनोवर खायजाक लाखता हाइता